साफ्रोमबो फोथायारिफोरखौ सोर सिगियो? बे जाहैबाय गाव गावनिनो समयसा जेंनाफोरा, खैफोदफोरा गोबां फोथायारिफोरखौ सिगियो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो फोथायारिफोरा गाव गावनि समयसा जेंना खैफोदफोरनिफ्राय एबा खैफोदफोरजों साफ्रोमबो बेक्तिया फोथायारिफ्रा गियो बे बाथ्रा नङा। गोबां फोथायारिफोर दङ, जेसेबांखि खैफोद फैया मानो, जेसेबांखि जेंना फैया मानो, प्रब्लेम्सफोर फैया मानो, बैफोर गासै जेंना खैफोदफोरखौ गोबां फोथायारिफोरा गिया। नाथाय गोबां फोथायारिफोर दङ जायफोरा खैफोद जेंनाफोरखौ गोबां गियो। सोरबाया गाव मावबाय थानाय जिथु फालांगि दङ, बै फालांगियाव खहा जानायखौ गियो। सोरबाया गावनि मावबाय थानाय जिथु आबादारि दङ, बै आबादारियाव खहा जानायखौ गियो। सोरबाया गावनि मावबाय थानाय जिथु साख्रि दङ, बै साख्रिखौ खोमाजानायनि गिनाय दङ। गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ लानानै, गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ लानानै गोबां फोथायारिफोरा गियो। दिनै जों साफ्रोमबो फोथायारिफ्रा जिसुखौ मोनबाय होननानै, जिसुखौ मोननायखाय जोंनियाव जेंना फैनाय नङा, जोंनियाव खैफोद अलगदफोरा फैनाय नङा, बे बाथ्रा नङा। जिसु ख्रिस्टखौ नाजावखांनायनि उनावबो, जिसु ख्रिस्टखौ मोननायनि उनावबो, जों बासायजानायनि उनावबो, सुख सान्तिखौ मोननायनि उनावबो जोंनियाव खैफोदा फैगोन, दुखु जेंनाया फैगोन, अलगदफोरा फैगोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेबायदि मोननै बोसोन दिन्थिना होनो नागिरदों। जि बोसोनखौ जों देहेन खालामोब्ला, जों जिखौ फोथायोब्ला, जिखौ जोंनि सालाय बिजौआव लाबाय थायोब्ला, जोङो बेखौ देहेन खालामनानै बेनि बायदि सोलियोब्ला जोंनि गासै दुखुफोरा गोजान जागोन, खैफोदफोरा गोजान जागोन, जेंनाफोरा गोजान जागोन। मानोना जोङो गोबां समाव इसोरनि बेफोर बोसोनफोरखौ थर खालामा, इसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो थट खालामा, जायनि जाहोनाव जोंनि गोसोआव गिनाया गोबांनिख्रुइ गोबां बाहागो लायो। जों मानो जेंना फैयोब्ला, खैफोद फैयोब्ला, जोंनियाव प्रब्लेम्सफोर फैयोब्ला, अलखदफोर फैयोब्ला मानो गियो? बे गिनायनि जाहोनानो जाहैबाय जों जिहेतु इसोरनि बोसोनखौ देहेन खालामा, इसोरनि बोसोन बुंनायफोरखौ जोङो थर खालामा। इसोरा जोंनो मा मा बुंनानै दोनदों, इसोरा जोंनो मा गोहो होनानै दोनदों, इसोरा जोंनो मा बोलोखौ होनानै दोनदों, बेफोरखौ जोङो मोजाङै मोनथिजोबैनि जाहोनाव जोङो जेब्ला खैफोद फैयो जोंनियाव, बै खैफोद फैनाय समाव जोङो गोबां गियो। जोङो सहाय गैजायै जानानै थायो। जों इसोरनिफ्राय सहाय मोनाखै, जोङो इसोरनिफ्राय मददखौ मोनाखै होननानै गोसोआव मोन्दांथिखौ गाव गाव बानायनानै लायो। नाथाय फोथायारिफोर, जिंगादासि, दिनैनि जि भिडिअ जागोन, बे भिडिअआ नोंथांमोननो, नोंथाङा हयथ' बे बाइबेल बोसोनखौ माब्लाबाबो मोनफेराखैबो जानो हागौ। बे बाइबेल बोसोना दिनै जोंखौ मा फोरोंदों? खैफोदनिफ्राय जोङो माबायदि खैफोद गैयियाव फैनो हागोन, खैफोदनिफ्राय जोङो माबायदि देरहानो हागोन, बेफोर गासैनि बिसय बैफोर मोननै गोसोखां सिरि एबा मोननै बे बाइबेल सिरिया जोंखौ फोरोंदों। जि बाइबेल सिरिया जोंखौ जोंनि समयसानिफ्राय देरहाहोगोन, बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हाबाय सेथि बाइबेल सिरि। बेनो जाहैबाय गितफोरनि 23 नम्बरनि 4 सिरि। आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा। मानोना फोरबु, नोङो आंजों लोगोसे दं, नोंनि थखन आरो लावथिया आंखौ सान्तियै दोनो। जेसेबांखि गिथावना जायगा जाया मानो, जेसेबांखि खैफोद गोनां जायगा जाया मानो, बैफोर जायगायाव थांनो थाखाय आं गिनाय नङा। नोंथाङा गिनांनो गोनां जानाय नङा। मानोना इसोरा जोंजों लोगोसे दङ। बेयावखायनो इसोरनि बोसोना मा बुंदों? आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा। मानसिफ्रा दिनै आंनि एगेन्स्टआव गसंनो हागौ, मानसिफ्रा आंनि मावनाय बेफार फालांगिफोरखौ सेनो नागिरनो हागौ, आंनि साख्रिखौ सेनो नागिरनो हागौ, नोंथांनि साख्रिखौ सेनो नागिरनो हागौ, नोंथांनि बिजनेसखौ सेनो नागिरनो हागौ, नोंनि मोजां खामानि मावबाय थानायखौ मानसिफ्रा गाज्रि खालामनो सेस्था खालामनो हागौ। नाथाय बेबायदि समावबो आङो गिनाय नङा। मानो गिनांनाय नङा? बेनो जाहैबाय मानोना फोरबु, नोङो आंजों लोगोसे दं। मानो जोङो गिनांनाय नङा? बे जाहैबाय फोरबुआ जोंजों लोगोसे दं, इसोरा नोंथांजों लोगोसे दङ, इसोरा आंजों लोगोसे दङ। बेयावहाय जोंहा गिनांगौ गैया। आंनि साख्रिया गोमासिगोन नामा? बेखौ गिनांगौ गैया। आंनि बेफार फालांगिया माबा मोनसे समस्या जासिगोन नामा? आंहा गिनांगौ गैया। आंनि फरायनाय समाव माबाफोर उसुबिदा जागोन नामा? आंहा गिनांगौ गैया। बै दरसि दरलाबफोरनि गेजेरावबो आंहा गिनांगौ गैया। मानोना फोरबुआ आंजों लोगोसे दङ, फोरबुआ नोंथांजों लोगोसे दङ। दा बेयावहाय जोंहा गिनांगौ गैया। आरो बे फोरबुआ जोंखौ मा खालामगोन?
नोंनि थखन आरो लावथिया आंखौ सान्तियै दोनगोन। इसोरनि थखन आरो लावथिया जोंखौ सान्तियै दोनगोन। बे थखन आरो लावथिया मा? बे जाहैबाय जोंनि दुश्मनफोरखौ इसोरा साजा होगोन। आंनि उल्थायै खामानि मावग्रा, आंनि गाज्रिखौ हास्थायग्रा, नोंथांनि गाज्रिखौ हास्थायग्रा बैसोर सुबुंनि जानानै इसोरा जोंजों लोगोसे थागोन आरो जोंखौ सान्तियै दोनगोन। आरो जायफोरा गाज्रिखौ सानो बिसोरनि थाखाय इसोरनि लावथिया थाखाबाय। इसोरनि लावथिया बिसोरनियाव थागोन आरो बिसोरखौ साजा होगोन आरो जों साफ्रोमखौ इसोरा दैदेनगोन। प्रियफोर, नंगौ जोंहा समयसा, जेंना, खैफोद अनेक फैगोन, नाथाय बैबायदि समयसा, जेंना, खैफोदफोराव जों बेखौ मोनथिनांगोन जे इसोरा जोंजों लोगोसे दं आरो बै इसोरा जोंखौ सान्तियै थाहोयो। जोंनियाव साख्रिखौ लानानै जेंना फैनो हागौ, बेफारखौ लानानै जेंना फैनो हागौ, आबादखौ लानानै जेंना फैनो हागौ, थांना थानायाव अनेक रोखोमनि जेंनाफोर फैगोन। नाथाय बैफोरबायदि दरसि दरलाबनि गेजेरावबो इसोरा जोंजों लोगोसे थानायखाय साफ्रोमबो फोथायारिफोरा सान्ति थानो मोनगोन, सान्ति थानो हागोन। मानोना इसोरा जोंखौ सान्ति दोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिखौ खुगा बिजौआव देहेन खालामगोन, गोसोआव देहेन खालामगोन, जोंनि मेलेमाव लाबाय थागोन। अब्लाना जोङो अरायबो बोलो मोनबाय थागोन आरो इसोरनि बे बोसोना जोंनो मोनसे गोदान गोदान बोलोखौ होगोन। जोंनि दुश्मनजों जोङो दावहा नांनो थाखाय इसोरा जोंनि जाथेग्रा जानानै थाबाय थागोन। दानाब्ला फैदो आरोबाव नैथि इसोरनि बोसोनखौ दिन्थिना होनि, जि इसोरनि बोसोना आरोबाव जोंनो जोंनि थांना थानाय जिउआव, जोंनि आत्मिक जिउआव बोलो होगोन, जोंनि जिउआव बोलो होगोन, जोंनि मोदोम लानानैबो बोलो होगोन। बे बाइबेल सिरियानो जाहैबाय जेसाया 47:10 सिरि। गोदाव सोराव दाजा, कारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन। औ, आङो नोंखौ सहाय होगोन। औ, आङो गावनि जै जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन। जेब्ला न'खराव समयसा फैयो, जेंना फैयो, जों हाखा दावरा जायो। बहा थांगोन, बहा मागोन, सोरनिफ्राय मा सहाय मोनगोन, सोरनिफ्राय मा मदद मोनगोन, जों बेबायदि नागिरलाबायो। नाथाय इसोरा बुंदों गोदाव सोराव दाजा, कारन आङो नोंनि इसोर। इसोरा मा बुंदों? गोदाव सोराव दाजा। नोंथांमोननियाव अनेक प्रब्लेम फैनो हागौ, जेंना फैनो हागौ, बेबायदि परिस्थितियावबो नोंसोर गोदाव सोराव दाजा। आङो नोंसोरनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन। इसोरा जोंखौ जर गोरा खालामगोन। औ, आङो नोंखौ सहाय होगोन। येस, इसोरा प्रतिज्ञा खालामदों इसोरा सहाय होगोन होननानै। औ, आङो गावनि जै जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन। प्रेज द लर्ड। इसोरनि बोसोना मा एसे सोमोनांथाव अनजाग्रा प्रियफोर। इसोरा जोंखौ बुंदों आङो नोंसोरखौ हमथाबाय थागोन। इसोरा थारैनो जेरै बुंदों बेबायदिनो खालामगोन। प्रियफोर, दान्दिसे सम साननानै नायनायसाय, मोनसे दलं दं, जि दलंआव मोनसेल' औवा दङ आरो बे औवायाव नोंथाङा थाबायनानै थाङोब्ला, हारसिं थाबायनानै थाङोब्ला गोग्लैगोन। नाथाय बे औवानि एसे गोजौआव जुदि हमग्रा खानानै होयोब्ला बे हमग्राजों नोङो थाबायलांनानै बारलांनो हागोन बे हमनायनि गेजेरजों। थिग बेबायदिनो इसोरा जोंखौ हमथायो होनदों। जोंनियाव अनेक खैफोदफोर फैगोन, जेंनाफोर फैगोन, खस्थ'फोर फैगोन, आंखालफोर फैगोन। नाथाय बेफोर गासै समयसाफोरावबो इसोरा जोंखौ बुंदों जे नोंसोर गोदाव सोराव दाजा, कारन आङो नोंनि इसोर। इसोरा जोंनि समयसाफोरखौ मोनथिगौ। इसोरा जोंनि समयसाफोरखौ गोजान खालामनो थाखाय रेडि जानानै दङ। नाथाय जोङो सोरनि साखाथियाव फैदों? जोङो सोरनियाव साथि फबदों? सोरनिफ्राय जों मदद नागिरदों? जों मानसिनियाव मदद नागिरदों? सोरबा डक्टर इन्जिनियारियाव मदद नागिरदों? ना बहा थांनानै मदद नागिरदों? जोंनि मदद नागिरनांगौआ जाहैबाय इसोरनियाव। जेथिंबो राहा लामाफोरा गोथे जाजोब्बाय, उपाय गैया, उपायहीन जाबाय। प्रियफोर, इसोरा बुंदों गोदाव सोराव दाजा, जिंगा दासि आं दं। संसारनि गासैबो नोंखौ नागारजोब्बाय जानो हागौ, बुहुमनि गासै सुबुंफ्रा नागारजोब्बाय जानो हागौ, रावबो मदद होलिया जानांगौ, नोंनो रावबो खैफोदाव नोंखौ सहाय होलिया जानो हागौ। नाथाय इसोरा नोंथांखौ माब्लाबाबो बुंनाय नङा आं सहाय होनाय नङा होननानै। प्रियफोर, बेयावखायनो जोङो बेफोर बोसोनखौ देहेन खालामबाय थानांगौ। जि बोसोना जोंनो बोलो होयो, गोदान गोदान बोलोखौ बे बोसोना जोंनो होगोन आरो बे बोसोनानो जोंनि लागै मोनसे दाहाल जागोन आरो जोंनि मोनसे थुंग्रि जागोन। जों जेराव जोंनि फैबाय थानाय खैफोदफोरखौ जोङो फेजेननो हागोन। इसोरा जोंनो गोदान गोदान बोलोफोरखौ होयो।
अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे बाथ्राखौ मोन्दांथि लानो नांगोन। इसोरा जोंनो अनेक रोखोमै जोंखौ सहाय होयो। इसोरा अनेक रोखोमै जोंनो मदद होयो। इसोरा जोंनो अनेक रोखोमै बोलोखौ होयो। नाथाय जोङो गोबां समाव मोन्दांथिखौ लानो रोङा जायो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि होनाय बे बोलोखौ नाजाव आरो इसोरा नोंथांनो मदद होनो थियारि दङ। नोंथांनि समस्याखौ गोजान खालामनो थियारि दङ। नोंथाङा इसोरनि बोसोनखौ देहेन खालाम आरो बे बोसोना नोंनो गोदान गोदान बोलोखौ होगोन। दे अब्ला प्रियफोर, जों जेन गासै जेंनाफोरजों दावहा नांनो हायो, प्रब्लेम्सफोरजों जोङो जुजिनानै थानो हायो आरो देरहानो हायो। बेयावहाय इसोरनि बे बोसोनखौ देहेन खालामबाय था, जिउआव लाबाय था, सालाय बिजौआव दोन, गोसोआव दोन, मेलेमाव दोन। अब्लानो जोङो गोदान गोदान बोलोखौ मोनबाय थागोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। बाय बाय, इयुननि समाव फैगोन।